हेलौ लोगोफोर दिनै आङो आंनि सानसुमा नार्जारी ब्लग इउटुब चेनेल नायगिरि लोगो नोंथांमोन आरो आंनि सानसुमा नार्जारी इउटुब चेनेल नायगिरि लोगो नोंथांमोना आंखौ सिगां समनिफ्रायनो गोबाङा सापर्ट खालामबोबायमोन माने गोबाङानो साबस्क्राइब लाइक कमेन्ट गोबाङानो बांबोबायमोन ग्र' जाबोबायमोन गोबाङानो भिउस जाजोब्बायमोन आंनि सानसुमा नार्जारी इउटुब चेनेल भिडिअफ्रा जेब्ला निउसाव होजायो बा निउस मिडियाआव होजायो बा आं जेब्ला सार प्रमद बर'जों लांजाबाय माबाय निउसाव होजाबाय होनना गोबां बेबायदि भाइरेल जायो अब्ला नोंथांमोना जे आंनि सानसुमा नार्जारी भिडिअफोरखौ गोबाङानो नायबायमोन गोबाङानो शेयार खालामनानै गोबाङानो ग्र' जाबायमोन गोबां मिथिजोब्बायमोन नाथाय ओरैबायदि जबनानै मा जादों साबस्क्राइब लाइक कमेन्ट मोनै भिउस थाङै 100-200 भिउस थाङै ओरैबायदि जादों आंनि एक्सुवेलि बिराद दुखु मोनदों माने जेब्ला भिउसबो थाङा लाइक कमेन्टबो थाङा भिडिअ मोजां खालामनो कन्टेन्ट खालामनो बिराद गोसो जाया माने बायो आरो लोगोफोर बेफोरबायदि माने इउटुबनि खामानिया बेबायदि जायो जेब्ला सापर्ट मोनोना नों गावखौनो बहाबा मा जागोन मागोन दुलु दालु नों गावनि खस्थ'खौनो मिथिनाय नङा लोगोफोर गावनि बिखानि थैखौ दै खालामनानैबाबो जेब्ला सापर्ट मोनो नों ओरैबायदि साहस बाहायनानै हागोन जेब्ला नोङो भिउसबो थाङा लाइक कमेन्टबो थाङा नों जेरावबो थांनानै नों खस्थ' खामानि मावनो हाया बाहायमोन बेनिखायनो आङो नोंथांमोनखौ गासिखौबो आंनि सानसुमा नार्जारी भिडिअफोरखौ नायगिरि लोगो नोंथांमोना गासिखौबो आंनि भिडिअफोरखौ सोरबाया गोबाङानो बांसिनानो आंनि भिडिअखौ नुखायाखै माने आंनि सानसुमा नार्जारी ब्लग दं लोगोफोर सानसुमा नार्जारी ब्लग इउटुब चेनेलखौबो नोंथांमोना साबस्क्राइब लाइक कमेन्ट आरो भिडिअफोरखौ नाय नोंथांमोना बांसिनानो नुवाखै जे आं गोबां फानिबो बानायो आरो बे सानसुमा नार्जारी ब्लगावहाय गोबां भिडिअ दं नोंथांमोना बांसिनानो नुवाखै बेनिखायनो आङो डिसक्रिपसनाव होनानै दोनबाय लोगोफोर सानसुमा नार्जारी ब्लगखौ नोंथांमोना माने साबस्क्राइब लाइक कमेन्ट खालामहै लोगोफोर बावबो आङो गोबां बेफोरबायदि फिसा फिसौ ब्लग लाबोगोन आरो आं गोजानाव थांनायबो ब्लग लाबोगोन लोगोफोर नोंथांमोना गासिबो नुनो मोनगोन साबस्क्राइब लाइक कमेन्टल' खालामनानै दोनलां माने जाहाथे नोंथांमोनाव नटिफिकेसन थाङो लोगोफोर माने बेफोरबायदि आं भिडिअ खालामबा आरोना बेनिखायनो आं पार्सनेल सानसुमा माने इउटुब चेनेलखौ आंना मोननै दङ सानसुमा नार्जारी ओमफ्राय मोनसे सानसुमा नार्जारी ब्लग नोंथांमोना सानसुमा नार्जारी जाय आंनि इउटुबखौ नायगिरि लोगो नोंथांमोना सानसुमा नार्जारी ब्लगखौहाय नोंथांमोना सापर्ट खालामहै लाइक कमेन्ट दाबो 4000 दं लोगोफोर माने 4000 5000 थांनो एसे नांबावगौ बेनिखायनो नोंथांमोना साबस्क्राइब लाइक कमेन्ट खालामगोन होननानै नोंथांमोनखौ गासिखौबो आसा थिबाय नोंथांमोना मोजां भिडिअ नुबाय थानो मोनगोन जेब्ला नोंथांमोना सापर्ट खालामबानो आं बिराद मोजां भिडिअ खालामगोन आरोना लोगोफोर खस्थ' खालामनानैबाबो आंथ' माने बेफोरबायदि गावखौनो गाव माने खस्थ'आ मा बेखौ माने आं जेबो मिथिनो रोङा बेनिखायनो नोंथांमोना सापर्ट खालामबानो आङो बेसेबांनाखि खस्थ' खालामनानै नोंथांमोननि सिगाङाव नुजाफैबाय थागोन लोगोफोर बेनिखायनो नोंथांमोना सानसुमा नार्जारी ब्लगखौहाय साबस्क्राइब लाइक कमेन्ट खालामहै लोगोफोर अब्ला दिनैनि भिडिअआ बेखिनियानोमोन लोगोफोर बाय बाय।